खुलुमबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ गासैखौबो इसोरा आशीर्बाद खालामथों। थ' आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसेनि बियो बयबो सिनायखागौ, जायफोरा इसोरखौ मिथिगौ नोंथांमोना मिथिखागौ, बियो जोंनि गोथार बाइबेल। थ' बे गोथार बाइबेलनिनो जि सिरिफोर आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों, नोंथांमोना नायनो हागोन, फरायनो हागोन गोसो गुदुंब्ला। थ' आं बेवहाय नट्स खालामनानै लाजोब्बाय आंनि डायरियावहाय। थ' आं मोनब्रैसो आं बाइबेल सिरि नोंथांमोना आङो शेयार खालामगोन, जाया जोंनि गोसोनि थाखाय, जोंनि बेरामफोरनि थाखाय इम्परटेन्ट। बे बाइबेल सिरिफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना। नोंथांमोनाबो न'आव थानानैनो गोसो बायदिहै फरायनो हागोन, आं खोन्थाना होनि आरोना। माथाय बाबालाब सेनिफ्राय 13 सिरि, मेथ्यु चैप्टार 5 verse 1 to 13 आरोना। ओमफ्राय गितफोरनि 4 बालाब सिरि, साम्स 4 verse 1 आरोना। ओमफ्राय इफिसियन्सनि 6 बालाब 18निफ्राय 19 सिरि, इफिसियन्स चैप्टार 6 verse 18 and 19। थ' थेंक इउ, जायफोरा फरायनो गोसो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोना फरायनो हागोन आरो।